लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नै हाथायाव थांनो ओंखारदों मैगं थाइगं माबा माबि लाना फैनि फुजानिफ्राय माहाय भिडिअ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर मोनफैबाय नै हाथायाव आङो मोनफैबाय नै गोबाव जाबाय आं फैनाय दिनै हाथायाव उथिलायबाय daw hansel nalaga asing horodes jing na bazar nei na goran manis lani nge nalaga jing na goran bazar moनफैबाय आं नै फार्स्टआवनो ना गोरानखौ लाग्रोनि ना गोरान लानोसै आं नै এইটো দিব ন 100 টকা দিয়ক लानोसै मा ना जानो सब बायदिनो दङ नै Wali deh. Om kado kan aja macam macam tadi. Ini mas rafu dan bayi sedang ni. Di dokan rafu dan dia macam macam tadi. Kan ni bos lah macam macam ni. কিলোমান লম অকণ কম কৰিব কৰি লাঞ্চ আছে 25 টকা ল'ব দে 25 টকা जों बेसर मैगं ओंखारबाय लाइ थास' बिफां मेरला ओंखारदों नै थिं अमा बेदर दखान लोगोफोर आं बाजारनिफ्राय फैबाय मैगं थाइगं माबा माबि लाबोबाय बिदिनो ओमफ्राय बारा जेबो लाबोआखै ओमफ्राय नै आं कबि बिलाइ बाजाराव ओमफ्राय लाना फैदों अमानो रुना होगोन नै आदार बिगासिनो जि गाबगासिनो लोगोफोर भिडिअखौ नायनानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो बेनिफ्राय नै जोंहानि अमाफ्रा नै आंखौ नुनानै फैजोबदो यावहा आदार होआखै मोनानि नै आदार बिनानै फैजोबदो दिनै एसेयावनो जोब्बाय आरो गुबुन भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय